Toro kebangma sini leader of Saikharika, ang koklo riglak, kok normal kau jadi mesti kau sini jadi leader normal kok saka, abro normal mesti kang ni shalo, aku bermo palon kaya ni itu, tejeng wansui mesti kau yapri masalah ini, tamni malah semuka Bharat Borsho sini. Oh, Bharatiya Rogi, Tonglai Badego, Citizenship Amendment Act, Klai, Ain Sinamui, Bangladesh, Pakistan, Tonglai, Tongma, Hindu Bangali, Tunani Bagui, J. Ain Sinamka, Citizenship Amendment Act, Amubai, Tabukai, Bangladesh, the Barok, Aini Babino, Baroto, Taiman Sinai, Agifeto, Boundary, Sakatui, Ega kalbat tola tu aku khawi phailayo tapi ke khogani nanglia ain sinamani bagai te prai arai koti ni moto wanjai Bangladesh tongkho ikabu tunani bagai Bharat ni sarkar BJP sarkar ain pas khlaike gai tabu sung kok ga umno chini tiprasara tamni bagai জনজাতি মোর্চা নিতে আর খাদে তংখবা যে রাজনৈতিক বদল বাংলাদেশ নি গণতন্ত্র বাগিছে আইন সামুকে जों दा ত্রিপুরা যে অবস্থাও দङ যে তং গেছেবো দङ যত বিভাগ অফিসার কতর কতর যত সব পুলিশ কতর কতর বিভাগ ন বনি দ ফারক দিমাং আপনি বাগিনো जों বিচার বমায়া সিনি মকল বিস কং বইতো ga abro mo wan sugui fadi chini leader chini icon chini bubagra bini nahar mungo jung beba tiprasar khimlayanu karon lai thangai salogo jung kobangma neta mantri sunamu thikno kintu chini bubagra hai sungnugia je boni jini bai thangai rang puisa khoros khlaiui chini dofana mo thangai bagai bini kolkata ni jagaro khoronto phalui tini chini oto phano mo thangai bagai saito guito mokai जों बनरां पुइसा बाय जुवाय बाय फानो जों थानसां बि फानो जों जुबालाय रे फायदि बोसोरखां 16 तारिख दिनै एसेम्बली चौमारि दङ जों एसेम्बली चौमारियाव যত সারা ত্রিপুরা যে বুবাগারানি যে ক্যান্ডিডেট 42 जना दङ आरो बिसिं आंबो खरकसा सिमनानि ngै बातानि बागै नमिनेशन रिजार्ट आं koyo norokro bu ano hamjagi ya bubagarana hamjagi phano जों daklai jaskai phano 2023 supply ingri sini jegrata te palen abno जों manani na tam himalay sini baroro kami amsayo tongwi जों belekhe সরকারি সুযোগ সুবিধা ni hoite hasalo mato tabuk o tuijamor kami hoite sini पंचायत ऑफिस बुसुक से हासाल यांति को लामा करी जों बुबाग्रानो कोइने जे सरकार फाइकाकै जों नोंनि अ लामा रखनो कुइना जों सामं खादिन बागै आं आगि राजनीति खलाया सानि जेफ्रो आं परा पाइद्रबो नोंनि पारागो बेराय फैया साबिबो मानु जे नोंनि पाराव आं कुइना 2016 फायो 2016 फायै नुखा सारा त्रिपुरानि बिसिं आं वानसुगि माया जे दैचाकमा कामियाव कारेन्ट करै ओ कारेन्ट बुदुग्राव 2016 नि सिगां नंनि बाराव कुनु कारेन्ट करै आं कापेनो नुखा आजराव फैखो नों थाइ बेलेखनो वाना का जे सिमना एरिया बदे आमो हाइदोंबा जे एक नागारे 25 বছর সিপিএম সরকার সাখা বরকি নং बाराव कुनु आजराव नुग्लिया दे gai afrunang parawo जों o jaga saistho sibireke health camp khlainani phaiman je cherai bisarok no joto no rugirok naini phaimani te afru जों kombol rogri ogo baglang kha o jaga gunung parani okra chakra afru sawo sini parawo karan kri tui kri gai जों afru rajniti bu khayaba haibana जों koto practice khaido koto thangoba ajarawo high court ni chief justice ke Deepak Gupta tongmani ngeseng ajarawo sini colleagues sobai sini phayung sobai sen
দীপক গুপ্তারও কাইসা চিঠি লিখা যে ভারতের সংবিধান যতন ইকুয়াল ভাবে जों माननानै नांगौ राइट टू इक्वालिटी नि काइसा आर्टिकल दङ राइट टू इक्वालिटी माने जतनि अधिकार दङ तुई मादानि माइ माचानानि रिचु नक दङनि जतनि अधिकार दङ हिमनानि अधिकार दङ किन्तु नंनि पाराव तुई बक्तरि कारेन बक्तरि बिसों अरनि अवस्था लुबैनो आगरतला थांगै आजराव जों काइसा चिठि लिखा चिफ जास्टिस न एक मास ने बिसिङावनो बर' गजाखौ कारेन्ट खति खिग्लाय रिफाइनो मिथिं लुख एका आमसुक 25 बोसोर जराव तामनि बागै नं अ जागारक न खेल खायजागियाना आफुरकि नं पाराव कि केबो राजनैतिक बदला थांगै बुथ्रक रिलाया दिबादर खाया जराव मिथिं बर'गो मास रिव बुथ रिव नेतारक खायो बुथ फुरु बुथ पाइथांगा गानि लारगै थांगो आमो बर'क सुनायफोर साका किन्तु जों मुचुङो चिनि टिप्रासारखौ फियग्रयो ओंखाय दिनै चिनि बुबाग्रा जों आमसिखा लगेरि उइदङ ओंखाय जों राजनीति खालायाव इसे जों दफानो जों जुबायमोन ओंखाय जों 2018 सालाव हयतो चिनि अतुइचाङो कामिनिगो आनो बुथ लिखना अ बुथ रिमानि बिसिंति आं खरकसालुखौ आदं बुंखा सिमनानि हायफानो जों आजागा पावरफुल भावे जेरै बुबाग्रा जों जुबाय दङ अमा हायखाय केबो आरो जुबानाय केबो कारण 2018 सालाव जों राजनीतिक क्रिटिटिफानो जों भोट बाजादि सीपीएम 25 बोसोर जों सादक सुखा जिनि हुकुम मुकुमनो सुकुमा जा सुखा जों ताक्लायसिदनो सीपीएम न हारि माइना गेले जों अ हानि कसो कमर्सिनायनि जों बुजोगै जो आजराव आंबो भोट बाजानानि बागै राजि नखा कारण जों मनुगै दंले बुबाग्रानि जे राजबारिनि बुमुंरक पाल्टक बाय दाबुक जोंनि स्टेट जोंनि मिउजियाम रक खालायबाय था आस्टबलनि बुमुंरक जोंनि बुबाग्रानि मायुं कराय खामानि जागा आस्टबल रकनि बुमुं फिलै दिनै स्वामी विवेकानन्द खालायजाखा सावबा स्वामी विवेकानन्द जों स्वामी विवेकानन्दनि बिरुदैया किन्तु जे बर' अमात्रक सिनांका जे बर' राजबारि रक सिनांका आ बर'नि बुमुंनि उनथुंदा तामनो समस्या दं दिनै नरक लुबैमानखोना जे जों अ हास्तेव बुबाग्रानि फान तङाबाय बुबाग्रा जों लगेरि तङाबाय যত राजनैतिक बदल दिनै बुबाग्रानो किरिजा कारण बुबाग्रानो कारे केबो त्रिपुरा हास्तेव 2023 सरकार आसुगुइ मानला ओंखाय आबनि बागैनो जों फारि चिनि अ तुइचामा कामनि लुकुरगबो যত थानसाखै बुबाग्रानो लगेरि जों नंनि जे समस्या दंबाय माराव जे केबे मुंनि दंमाराव नंनि गामियाव आबरनो जोंबो नंनि समस्यानो नंनि केबे मुंनो समाधान खालायनाय बागै जों जत अर लिडार्स दंनाय नंनो लगेरिनाय जों इलेक्शन पाइ थांबो नंनि गामियावबो जों अबयस्सै फायनाय ते नं अरनि जे लामाराव यांतै जे जों नंनि बिसियाव थानानै दुमराकारि दक बिसियाव थानानै अ लामाराव जों सोंनानै बागै आगिबो प्रजेक्ट रिजाल्ट दङ किसिसा खालायजाखा किन्तु जोंनो पावार गैयानि बागै जों आबनो आं आफ्रु एमएलए याकारिदो आं आंनि बर'नि बागै ककमा साया आंनि बर'नि बागै सामुमा खालाय आंखाय आं एमएलए दङै थांफैनाय आबनि बागै दाबो बुबाग्रानि लगै हिउइ दंजावो ते बुबाग्रानि लगै जों थियासामा दंनाय ते बुबाग्रा जों आसि गुबै हानजा मुं जों रिउइ दंमोननि बागै जों जत रुकुरबो अमनु गायनाम जों अ जरा बेलेखायनो जरा गाहाम ताक्लायनि चौबा ताक्लायनि जे इलेक्शन के अब चिनी थुइना थांनानि इलेक्शन से इनका ओ इलेक्शन जों फाइदि जत तिप्रसार ओ तिचाकनानि चिनी लुकुरबो थानसानि लामाव जत फायै चिनी दफारक बानचेरि थानि नरगो सामिलिंदि ते जों कप्लाय तो उन्नाय न आरो काहंगायनो सयबा दङ जेहेतु बुबाग्रा लगि दङ जत तिप्रसार ताबुक 90% तिप्रसार थानसा जोंजा थिनांगौ तेबो चिनी बुबाग्रानि लगि फायनाय बागै गोबां लुकुर जों फुन खाय दङ तेबो फायनाय नरगो तेबो जिकुनु जागा मिटिं रग मुहिकांकाय चिनी बुबाग्रानि सवाव फायबानि बागै आं जतन कइनो अनि किसि सकक मारनो पारिसिने जतन हामबाय बुबाग्रा आयु खुलुमबाय